हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दायो जोङो दैसायाव ना हाजानो थांनो नागिरदों। नालांबाय थादो बिथ'दे बिदिब्ला देखायलांसै। थांगासिनो दङ दैसायाव ना हाजानो। ओइ दंफां काटमिला नै दै लोमजोब्बायनो साफा थिंबो दै लोमजोब्बाय दा आयौ सेस। दै लोमजोब्बाय नै दैया है नै खनला मारबाय नै जाद खानस्रि दोङो प्लास्टिकखौ मानो लादो सिङाव इमान बुरजा जाबाय आयौ दैया बोरो नोंनियालाय नाया नों हानाय नङा इथिं दैया बुरजा जादोंना दैया बुरजा जाद्रायबायना जों मैया ओइयावनो गानानै हाजाबाय थादो। Talagaya. Main gaयनायाबो सेस लोमजोबबाय मानसिफोरनिया जानोबा दब्लायनै माबा गायना दोन्दोंमोन बैथिं आयो गैयालै दासो फैदो नोंनियालाय बेसां नायनि नों दहाय फैदोंमोन ओइ रा बाहाय मोनबाय नोंनिया ओइ दिदोम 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 ना ओइ रा फायदोनो